खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बर' हारियारि गौथुमफोरा बडोलेण्डनि दाबि आरो बिसायख'थि बियाब दाफुंनायनि सायाव हादरगिरिखौ लोगो हमदों। बरपेटा र'डआव पुलिसआ गोबां बिबांनि ड्राग्स हमदों। बरपेटा र'ड सुग्रेंबारि लामानि गाज्रि हालोदा रायजोफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैदों। नगावआव सासे लाइमोना साखा खबब्रै गारिजों सा9 सुबुंखौ जोखोम खालामदों। बिहारनि सासे लाइमोना गुवाहाटीनि 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ लांखारदों। मुम्बाइआव 2 थाला बिल्डिंआ गुब्रुनानै 2 थैदों आरो 2 जोखोम। टेक्सास सान एन्टनिय' हादरनाङारि बिरखं गाथोनाव जाब्रबथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै समबारखालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ दिल्लीमा राष्ट्रपति भवनाव लोगो हमनानै थाबैनो आसामखौ बुखावनानै आलादा रायजो दाफुंनो दाबिनायजों लोगोसे थांनाय 20 जुनखालि भारतनि बिसायख'थि आय'गआ बिसायख'थि बियाब दाफुंनायनि ड्राफ्ट डेलिमिटेशन फोसावनाया बडोलेण्ड हायुङारि गौथुमनि जुनै थिखानाय संबिजिरारि टपाखौ दहाय होयैनि अजद होनाय जायो। बर' गौथुमफोरा हादरगिरिनो अजद होनाय बानबुंथिफोरखौ गोसो होनानै खोनासंदोंमोन आरो बडोलेण्ड रायजो दाबिनि सायाव साननो हनो थाखाय सरकारखौ बिथोन होनोबो जबान होयो। बावैसो हादरनि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय ड्राफ्ट डेलिमिटेशनाव बडोलेण्ड इसिंनि एमएलए बियाबफोरा संबिजिर दफा बायदियै एसटि रिजार्भ जानांगौनि थाखाय इलेक्शन कमिशना रेसपन्सिबल होनानै बानबुंथियो। बडोलेण्डनि इसिङाव मोन 15 एमएलए बियाब दानाय जादों हिसाबै 2 एमपि बियाब दाफुंनायनि खाबु दं होननानै हादरगिरिनो गोख्रों रावजों अजद होनाय जायोदि थांनाय 2001 मायथाइयाव फोसावनाय ड्राफ्टआव बडोलेण्डनि इसिङाव क'क्राझार आरो उदालगुरि 2 एमपि बियाब दानाय जाखादोंमोन, नाथाय एसटि रिजार्भेशनल' खालामनाय जायाखैमोन। नाथाय दा समनि बियाब दाफुंनाय बायदियै बडोलेण्ड आवथानि बाक्सा जिल्लानिफ्राय 2 आरो उदालगुरि जिल्लानिफ्राय 4 गासै 6 बियाब फारियै तामुलपुर, गरेस्वर, भेरगाव, टंला, उदालगुरि आरो माजबाद एमएलए बियाबफोरखौ भारत संबिजिरनि 6थि फारि बडोलेण्ड आवथानि बायजोनि एमपि बियाब दरंजों सरजाबनायनि सायाव खुद्रिनाय होयो आरो फाइनेल डेलिमिटेशनाव जाहाथे बडोलेण्डनि इसिङाव क'क्राझार आरो उदालगुरि 2 एमपि बियाब दाफुंनाय आरो बडोलेण्ड हायुङारि गौथुमा भारत संबिजिरनि 6थि फारिनि गेजेरजों दाफुंजानाय हिसाबै बडोलेण्ड इसिंनि गासै एमपि आरो एमएलए बियाबफोरखौ एसटि रिजार्भेशन खालामनो थाखाय बिसायख'थि आय'गनो बिथोन हरनो बागै हादरगिरि मुर्मुखौ खावलायो। हादरगिरिया बर' गौथुमफोरनि थान्दैमोननि रग' रग' बानबुंथिफोरनि थाखाय गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बिसायख'थि आय'गखौ बिथोन हरगोननि बाथ्राखौ बुंथियो। मुंख'नो गोनांदि हादरगिरिया बर' गौथुमफोरनि थान्दैमोनजों बेलासे 4:11 रिंगानिफ्राय 4:57 रिंगासिम गासै 46 मिनिट सम सावरायनाय जायो। गोदान दिल्लीनि हादरगिरि भवनाव बर' माहारिनि गासै 6 आफादफोरनि जानानै हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमहैनाय थान्दै हान्जायाव दंमोन फारियै अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मावफुं आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी, बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि आफादगिरि मार्कुस बसुमतारी, उदालगुरि सिटिजेन राइट मुभमेन्ट कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा फारियै गजेन हाज'वारि, गणेश मोसाहारि आरो लखन कसारि लोगोसे आगु एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि। ड्राग्स माफियानि ड्राग्स लांलाय लाबोलायनि थाखाय गोदान सोलो खालामदोंब्लाबो पुलिसाबो बेबायदिनो गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो ड्राग्स माफियानि हाइजेंनि आबुं गारियाव लांलाय लाबोलाय खालामनाय गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे ड्राग्स माफियाखौ एरेस्ट खालामनो हायो बाक्सा पुलिसा। करिमगन्जनिफ्राय हाइजेंनि आबुं गारियाव लांलाय लाबोलाय खालामदोंमोन खैफोद गोनां ड्राग्स। बरपेटा र'डनि सिमलागुरियाव बाक्सा पुलिसनि ड्राग्सनि हेंथायै गोख्रों नायबिजिरनाय। गं 12 ब्राउन सुगारजों आबुं साबुंनि बाकसजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरि एरेस्ट खालामजानाय ड्राग्स फालांगिरिया बरपेटा र'डनि साखाथियाव थानाय सानजा जाख्लिबिल फोथार गामिनि रेजाउल इस्लाम।
सिमलागुरिनि पुलिस रैखाथि बादानि आईसी कुमुद शर्मानि हेफाजाबजों सालबारि महकुमा पुलिस बेंगिरि नीलतपल सयखियानि दैदेननायाव ड्राग्सखौ हमदों। पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला सिलचरनिफ्राय AS15AC 5643 अनजिमानि मिनि ट्राकजों बरपेटा रडसिम लाबोदोंमोन ड्राग्सखौ। बाक्सा पुलिसा सिरि सिरि खौरां बायदियै नायबिजिरनायनि गेजेरजों बे गोबां बिबांनि ड्राग्सखौ हमो। पुलिसनि ड्राग्सनि हेंथायै नायबिजिरनायनि गेजेर गेजेर बाक्सा पुलिसा बरपेटा रडनि सिमलागुरिनि 33 नं राजा लामायाव सन्देह खालामाजासे बेबायदि गोबां बिबांनि ड्राग्स हमनाय जाथाया पुलिसनि थाखाय मोनसे जाफुंसारनाय हिसाबै सानजादों। सुग्रेंबारिनिफ्राय बरपेटा रडसिम थांनाय गाहाय लामाया बायख्ला बायख्लि थासारियाव रायजोफोरखौ गोबां जेंनाजों भुगिहोदों। लामानि सुग्रेंबारियाव गंसे दालांखौ लाफानानै 5 किल'मिटार लामायाव बायनानै खहा जानायाव जोबोद जेंनायाव गोग्लैदों बे गुवार ओनसोलनि रायजोफ्रा। दालांनि माखासे जायगाफोराव गावस्रानायजों लोगोसे माखासे जायगाफोराव खुरख'लांदों जायनि थाखाय बे दालांआव गोबां जाब्रथाय जाबाय थायो होननानै बुंदों जायगानि रायजोफ्रा। बेनि अनगायैबो बे लामाजों सानफ्रामबो गोबां फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे सरकारि साख्रि मावग्रा फालांगिरि बेमारिफोरखौ लाफानानै हाजार हाजार सुबुंफ्रा हान्थामेला खालामो। बेनिखायनो गोख्रैनो दालांजों लोगोसे लामाखौ फाहामनानै होनो थाखाय खावलायदों जायगानि रायजोफ्रा। नगाव जिल्लानि बाथामारि गामियाव 25 बोसोर बैसोनि सासे लाइमोना बांद्राय गोख्रैथिजों गावनि साखा खबब्रै गारिखौ सालायनानै लामायाव हान्थिनाय गासै 9 सुबुंखौ जखम खालामदों। अदेबानि लामानि होंगो दोंगो सुबुङा उननि समाव बै लाइमोनखौ हमनो मोनो आरो नगाव पुलिसनो गथायो। जखम जानायफोरा जायगानि दागाव प्राइमारि हेल्थ सेन्टाराव फाहामथाय लानो गोनां जायो आरो बै ड्राइभारनि हेंथायै नगाव सदर थानायाव एफआइआर होयो। पुलिसा केसखौ रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायजेनबाय आरो गारिखौ जब्द खालामबाय होननानै मिथिहोदों। गुवाहाटी नोगोरमानि मालिगाव ओनसोलाव बिहारनि राहुल शर्मा मुंनि सासे लाइमोना फैनानै 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ थांनाय 22 जुन खालि लांखारदों। लांखारजानाय हिन्जावसानि बिफाया जालुकबारि थानायाव फिसाजो लांखारजानायनि खौरांखौ होनानै मोनसे एफआइआर होबाय। पुलिसा आथिखालाव लांखारग्रा राहुल शर्मानि बेरेखायै पक्सो आइननि सायाव केसखौ रेजिस्टार खालामबाय होननानै मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर सानैया फेसबुकआव लोगो मोनलायदोंमोन आरो बेबायदियैनो बिसोर सानैया गोसो थोलायदोंमोन। अब्लाबो नाथाय पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावलांगोन होननानै मिथिहोदों। दासान्दि महाराष्ट्रनि मुम्बाइआव गोबां अखा हानायनि जाहोनाव मुम्बाइ नोगोरमानि सेन्ट ब्रान्स र'डआव थानाय गंसे 2 थाला बिल्डिं न'आ गाव हारसिङैनो गुब्रुनायाव 2 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 2 जखम जादों। थैनाय सानैनि मुङा फारियै रबि मिसकुइटा 70 बोसोर आरो प्रिन्सिला मिसकुइटा 65 बोसोर होननानै सिनायथि होदों। आथिखालाव जखम जानाय 2खौ खाथिनिनो नानाबती हस्पिटालाव एडमिट खालामबाय होननानै मिथिहोदों। आमेरिकानि टेक्सास नोगोराव थानाय सान एन्टनियो इन्टारनेशनेल एयारपर्टआव जाब्रबथाय जादों। समबारनि फुं 10:25 रिंगायाव लस एन्जेल्सनिफ्राय फैनाय आटलान्टा एयारलाइन्सनि मोनसे इन्जिनियारा बिरखंनि फांखाजों बोजानानै बिरखं सिङावनो थुख्रा थुख्रि जानानै जिउ गोमादों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।